Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव फिन खनसे बरायनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासे फारि-फारि नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। थुदो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननो फारि-फारि देखायलांबाय थानोसै लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर माने जोंहानि आयं हिन्जावा थांनाय डिसेम्बरनि 29 खालाराव थैनानै थांबाय। दा बिनिनो दिनैहाय सारादु खुंनो नागिरदों। आं बेयाव थांनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं हानायमानि शेयार खालामगोन। आं दा थांगासिनो। बिसानिया माने जानिफ्राय गोजान जायो आरो न'आ, ओमफ्राय आं दा थाबायनानै थांबायदों थेवबाबो। नै लोगोफोर आं दा आयं लानियालागै सफैबाय। नै बेयाव अमा गोदागासिनो लोगोफोर। नै अमा गोदा Ini kencing. Wah. Saan ka ba? Mama. Hey. Ay, semua Martin dia salah lagi. Đây vô mẹ con hả đứa? Sira mẹ con hả sampai ini ya kasih ni dong. Dah nagan. Suku. Ôi được kìa. Ini karena Tangan lah. Kerja suka sini malah sih. Mai ini apa? Benar. Ini rendang. Eh suka. Dia tu randa nama. Oh, itu rendang roh. Deh. Itu manusia. Itu orang dah orang. Nih, tapi nang. Itu manusia nih. Ini baru. Nang. Bah. Iya nih. Malah hui nih. Nih. Nih, coba sah. Masih siapa terus cibar bini? Main, babu. Apa? Sah mana mana? Itu kami di mobil saya. Siapa? Seni kau ni nak. Putri saja ni. Papa. Nih, siapa ada? Hai bazi gitu. Putri saja ni. Ini apa lagi terus nama. Nih, si bazi kasih. Kasih kasih zakang bayang. Zakang bayang. Tunggu dulu jauh. Kotan tu kan. Kamu ni. Mau naik mobil tu. Aman sih bedi.
Kau selamat tang này dây rồi. रान्दिनिफोरा संखावलायबायानो नै सबजि ना मा इयो मैगं पुरा रुदो नामा बेदरखौ दालिया गोदौहांगासिनो पुरानियाबो बेदर ना बेदर पुरा बेखौ एसे रुदुबनानै एसे संनाय जागोन नंगौ दे रुदुबाबा तारमाने मायबा बिजानुफोराबो बाय स्रां मोजां जायो आरो खायसे खायसेया रुदुबाबासिनो डाइरेक्ट सङो मानसिफोरा बाय उखुब जायो दा बेनिखायनो रुदुबनाय जादों माने दैखौ गारबाय जों बाय साफा जायोलै जों माखारिया जाथ'वाखैलै जोंनिया दा आमाइसो मोननाया एख' जाथ'वाखै नामा जाथ'वाखै जोंनिया मा जानगोन नोंसोरनियाव जोङो ओंखाम दा हायनायावहाय दे होमबा दसे उनाव नोंसोरखौ नायफैगोन दैया दुंबा फैबानो जाबाय दायो दैया दुंबासो माइरंखौ इयाव थालिना होगोन ओमफ्राय गोथांबो जाया गेदेरबो जाया 50 किल'मिटार Ratun saja ke bawah bangun. Enggak. Untuk. Bisa. Akbar deh. Sampai kerana jamu ni. Tahu. Oi. Tambah. Muat ni sir. Oh, saya tak malu. Bagus tu ya. Kamu tak terus akun ke ni? Sentence ni. Mát cầm hai đôi. Mát nữa nè. Như sao? Nah, Buria. Kau juga marah kan? Relay Dahlia. Oh, yo. Harsi, niat. Harsi. Kita ada na? Ada. Zakang bendi so. Harus hamzah lagi mui. Ketemu na? Ikut tu tadi ya. Yang lain